समा हरनि 8 बाजिबायमोन। आङो खामानि मावलु मावला मावनानै ओंखाम संखांनानै गोलोमनानै आङो दुगैफिननानै थाव फुनगासिनो दंमोन। बे समाव आंनि हौवानि फनाव सोरनिबा कल फैदों। बेनिफ्राय आंनि हौवाया ओरैबायदि शक जानाय बायदि रायलायहरदोंमोन, सोंहरदोंमोन बागदावखांनाय बायदि, हो नंमारगौ नामा? गैमारला नामा? माबोरैहाय बेबायदि जाखो? अब्ला आङो बुजिखाबायमोन दिनै सोरबा माबा मोनसे जाबाय। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजां दं, आंबो दासान्दि मोजां दं। लोगोफोर, मैया हराव मोनसे दुखु गोनां जाथाय, बेखौ गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ, गोबाङानो मिथियाखैबो जानो हागौ। जोंनि बिटिसिनि डिपुटि स्पिकार मानगोनां बिजितगोरा नार्जारि, बिथाङा गावनि जिउखौ गावनि न'आवनो तामुलपुर कुमारिखातायाव थानाय गावनि न'आवनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बिथाङा जोंनि हाबायाव हौवा गोदान जाफादोंमोन। बेनिफ्राय बिथांनि खबरा जोंनाव 8टायाव फैदोंमोन, हरनि 8टायाव। हयथ' बिनि घटनाया जादोंमोन 7टा बा 7:30फ्राव जादों जानांगौ। बेनिफ्राय आंनि हौवाया जेब्ला कल फैदोंमोन आरो बिसिनि रायलायनायखौ आं खोनादोंमोन, अब्ला आङो बिसिनि रायलायनाया जोबखांनायनि उनाव आं सोंदोंमोन जे सोर मा जादों होननानै, मानोना आं बुजिखाबायमोन दिनै सोरबा माबा मोनसे जाबाय होननानै। बेनिफ्राय आंनि हौवाया बुंबाय, बिजितगोराखौसो ओरैबायदि जादों होननानै बुंहरबाय, बेबो हेंगिं अबस्थायाव। दा नंमारगौना नंमारा बेखौ आं सोरनावबा सोंहरनोसै होननानै बियो जायफोर माने कास्ट मानसिफोर बिसोरनाव बियो फन खालाम सोंबाय। आंबो खोनानाय लोगो लोगो ओरैबायदि माने आथिं आखाइ माने थोर बोर मावजोबनाय बायदि मोनबाय। बेनिफ्राय आंबो सोरनावबा कास्ट मानसिफोरनाव सोंहरबाय, जायफोर माने बेफोर खबरखौ खिथाहरनो हागोन बायदि। बिसोरजों जायफोर लोगोसे थाफाबाय थायो बा बिसोरजों माने गोबां समावनो लोगो दिगि थाफाबाय थायो। बेनिफ्राय गोबाङा बुंहरबाय, माने सोरबा मिथिदों सोरबा मिथियाखै, सोरबा बुङो एसे खोनादों, सोरबा बुङो मिथियाखै, ओमफ्राय सोरबाया एसे नंगौना नङा एसे खोनाहांदों, माने क्लियार बुंनो रावबो हायाखै बे समाव, मानोना घटनाया जागोदानथार। बेनिफ्राय आंनि हौवानो सोरबाया खिथा हरफिनबाय जे उनावहाय माने घटनाया नंमारगौ। बेनिफ्राय बिसोरो जोंनि तामुलपुरनिफ्राय बयबो जाय फाराफारि गारि लानानै थांजोब्बाय। माने हाजार गोबां पार्टिनि, बिजेपि, बिपिएफ गासिबो पार्टिनि गासिबो हारिनि मानसिफ्रा ज' जाफैजोब्बाय। बेनिफ्राय पुलिसफोरबो सफैबाय। बे समाव आंनि हौवाया जेब्ला सहैदोंमोन, बे समाव हेंगिं अबस्थायावनो दं, बोख्लायथ'वाखै। बेनिफ्राय बेवहाय बिसोरो 12टासोसिम थानानै उनावहाय बिसोरो न'आव फैबाय। न'आव फैनानै ओंखामबो जालाङाखैमोन, दुगैयै लोबै साफा सुफा जानानै ओंखाम एसे जाबाय। माने ओरैबायदि घटना मोनसे जानायाव माने ओरैबायदि समखिखांदोंमोन, ओरैबायदि जों आसरित जादोंमोन। माने सासे मानगोनां सुबुं, सादारन मानसिबा बेलेग बाथ्रा, नों आं मानसिफोरबा बेलेग बाथ्रामोन, नाथाय बेबायदि सुबुङाबो जे गावखौ फोजोबनानै लादों, बे मा खारन थानो हागौ बा मानि थाखाय बेबायदि जाखो दिनै जों खारनफोरखौ मिथिला, नाथाय सिङाव हयथ' माबा मोनसे घटना दङ, माबा मोनसे बेहाय रहस्य थागोन। आरो बे घटनाया जाहोना मानि थाखाय बेबायदि जादों, बेफोरखौ हयथ' लासै बेफोर खोथाया गासिबो फहराव फैजोबगोन। बेनिफ्राय आं सानो रायजो राजा नोंथांमोन, माने जेखि घटना जाया मानो, मैया आं लोगो बुंदोंबो आंनि हासबेन्डनि सिगाङाव, माने बेफोरबायदि सुबुङा थाखा फैसायानो जोबदों ना गारि घुरायानो जोबदों, मानि थाखाय पलिटिक्सनि सासे बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा लिडार, बिसोरो हारिखौ दैदेननाय, नाथाय बिसोरबायदि सुबुङाबो जुदि बेबायदि घटना जायोब्ला, होमबा बे गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ बा सोरबा
सादारन मानसिफोरखौ मा बुंबावनो आं बुंदों घटना थायो बयनियावबो दुखु सुखुआ बयनियावबो थायो उन्दै गिदिर गोरिब गुन्द्रा बयनियावबो थायो नाथाय गोसोखौ हमथानो हानाय धोर्जोआ बे थानांगौ गोबां जोंनि हारियाव बा गोबां समाजाव जोंनि समाजाव मानसि सुबुं समाजाव इसिबां गोरिब गुन्द्रा सोरबा गोरिबजों भुगिनांनाय सोरबाया बेमार आजारजों भुगिनांनाय बिसोरनो मिरौ जिरौयै दिनैसिम थांनानै दं सोरबा खामला हाजिरा मावनानै जानानै दं सोरबाया मालायनि खि गारनानैब्लाबो मेथर खामानि मावनानैब्लाबो दिनैसिम जानानै थांनानै दं बे जाबाय जों मानसि हारियाव दिनै जोनोम मोनबाय भगबाना जोंखौ जेब्ला लांगोन अब्लासो जों थांगोन नाथाय अबथिरा जों गावखौ फोजोबनानै लायोब्ला बेवहाय जोंहा फोजोबनानै लानायावबो गाव असान्ति न'खराबो असान्ति प्लास खोथायाव बुंनाय दं बिदि आसखान्दा फोजोबनानै लानायफ्रा माने सोरगोबास मोनहैया होननानै बियो जेब्लासिम भगबाना लांनाय समा सफैगोन अब्लासिम बियो बे मोदाय भुत प्रेत महरै माने दुखु खस्थ सहायनानै थानाङो होननानै बे बाथ्राखौ गोदोनिफ्रायनो जों खोनायो बा नंगौ बायदिबो जों प्रब मोनो दा बेनिखायनो आं रायजो राजा गासैबो सुबुं हारिखौनो आं खावलायदों बयनिबो जिउआव दुखु दाहा खस्थआ थायो अब्लाबो माने गोसोखौ हमथानाय सक्तिया बयनावबो थानांगौ हथादै बेफोरबायदि डिसिसनखौ लानो नाङा बेफोरबायदि डिसिसनखौ लानाया बिराद गोरोन्थि होननानै आं सानो बेनिखायनो आं खावलायहरदों रायजो राजाफोर दा दिनै बिजिरगोरा बिथाङा बिटिसिनि डिपुटि सासे स्पिकारमोन बिथाङा मानगोनां सुबुंमोन दा बिथाङा गुबुन जाम्बा जाम्बिफोरखौ गुबुन लिरनाय फरायनाय गैयै सुबुंफोरखौ बुजायनो नागारै नाथाय दिनै गावनि गोसोखौ हमथानो हायाखिसै बियो गावखौनो फोजोबनानै लाबाय दा बेवहाय खोथाया गैया नङा थागोन रहस्य माबा मोनसे गिदिर दा बेफोर बाथ्राया माने लासै लासैबाबो पहराव फैगोन मा जाहोननि थाखाय बेबायदि बिथाङा बे खदमखौ उथायनो माने थिखांनो गोनां जाखो बे खामानिखौ बिथाङा मानो सायख'नानै लानो गोनां जाखो दा दिनै क'क्राझार बिटिसि अफिसाव लांगोन होननाय खोनादों हयथ' लांनोबो हागौ रायजो राजा नोंथांमोन जोंनि हाबायाव बिथाङा हौवा गोदान जाफानायमोन अब्लाबो आं माने डेड बडिफोरखौ एसे नायनो बोरैबा मोनो हयथ' आङो बिथांनि डेड बडिखौ नायनो हायाबो जानो हागौ बेनिफ्राय आङो थांनोसै जेब्ला बिथांखौ श्राद्ध होयो अब्ला दा रायजो राजा नोंथांमोना बेखौनो खावलायहरबाय जे जेसेखि दुखु खस्थ जिउआव फैया मानो एसे हमथानाय गोसोखौ माने धैर्य गोसोखौ लानानै माने थांनानै था सुखु दुखुआ बयनावबो दं सोरबा डक्टरनियावबो दं सोरबा इन्जिनियारनियावबो दं सोरबा गोरिब गुन्द्रानावबो दं बे दुखुआ बयनावबो समान मानसि समाज मानसि हारिनाव दुखु खस्थआनो बयनाबो समान लोगोफोर बेखायनो आङो बेखिनिखौनो बुंहरनानै आं बेखिनियावनो दोनथ'लायबाय गोजोन्थों खुलुमबाय।